बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो फैगौ लकसभा बिसायख'थियाव BPF आ UPPL खौ हेफाजाब होगोन बियो फाइनाल BJP आ हास्थायनाय बादियै BTR नि मोननै लकसभा बिएफनि गेजेराव मोनसेखौ हगारगोन फैगौ समाव UPPL दोलोआ BTC आव हारसिङैनो सरकार दागोना रोखा बे गोनां बाथ्राखौ बुंदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ दिहिरा बिएफनि माधवपुर PCDC नि मावख' लुफुंनो गाहाय खुन्थिया गायसननाय समाव बे गोनां बाथ्राखौ बुंथियो EM राकेश ब्रह्मआ उदालगुरि जिल्लायाव हाथियारजों लोगोसे 8 जुवारिफोरा पुलिसनि जेयाव गोग्लैदों मख'नो गोनांदि उदालगुरियाव ड्राग्स फालांगिरिनि हेंथायै पुलिसा गोख्रों संदाननाय सोलिहोबाय थानाय समावनो पुलिसा संदाननानै 8 जुवारिफोरखौ हमनो हानायाव जाफुंसारदों पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला हाथियारजों लोगोसे जुवा गेलेबाय थानाय समावनो पुलिसा ओनसोलाव घेराव खालामो पुलिसा जुवारिफोरनिफ्राय गंनै लाइसेन्स गोनां हाथियारखौ जब्द खालामनायजों लोगोसे जुवारिफोरा बाहायग्रा गंगु गारि आरो गंसे बाइकजों लोगोसे 1,90,390 रांखौ जब्द खालामो हमजानाय जुवारिफोरनि मुंखौ लहित बैश्य महन बसुमतारी अपूर्व सरकार केदार ब्रह्म रबिराम ब्रह्म आसिन ब्रह्म मतिफ रहमान आरो नयन दास होननानै मिथिनाय जादों बिसोर जुवारिफोरनि हेंथायै उदालगुरि पुलिस थानायाव गसर थिसननानै गासैखौबो जोबथेसालियाव दैथायहरबाय गसाइगावआव सावताल टाइगार फर्सनि सिद' कुस्कु दालाय हाथियार गथायदों बरबिल गामियाव गंबा हाथियार गथायो 2012 नि 24 जानुवारियाव बिग्रायारि आफादा आसाम सरकारनि सेराव हाथियार गथायदोंमोनब्लाबो खायफा हाथियार आफादाव थालांदोंमोन पुलिसनि गोजौ बिबानगिरि DSP भास्कर अजा महकुमा पुलिस बिबानगिरि हिरेन कुमार डेका OC अमरज्योति बायलुंखौ लाफानानै आगमानि आफादगिरि जबरियास कक्करनि नुजाथिनायाव गथायो हाथियारफोरखौ सोमोनांथाव गुलि गावनानै फोथैनायखौ लानानै जनाय सिमेन्ट सापरि पानबारि राजा लामायाव AJYCP आ होस्रिखावदों धेमाजि जिल्ला आसाम अरुणाचल सीमा जयरामपुर पानबारियाव अरुणाचलनि सुबुङा आसामनि सानै सुबुंखौ गुलि गावनानै बुथारनायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमोनांनायजों लोगोसे सोंखारिदों आसामनि हायाव बिफां फुलि गायनो थांनाय समावनो हा दखल खालामग्रा दुथां सुबुंफोरा आसामनि सानै सुबुंखौ गुलि गावनानै बुथारनायखौ लानानै होस्रिखावनाय हाबाफारि लायो AJYCP जनाय आरो सिमेन्ट सापरि ओनसोलिगा मोनाबिलि 3 बाजियाव 515 राजा लामायाव आसाम आरो अरुणाचल सरकारखौ सोंखारिनायजों गोबां बायदि स्लगान होयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय BDF केम्पासाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 1 घन्टायाव 4 मेट्रिक टन माइ सौनो हानाय मिल गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनानै दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय BDF मावखुलियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ अन्थाइनि खाम्फा गायसनना बेखेवना होयो बेजों लोगोसे गाहाय आलासि महरै नुजाफैयो BTRनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी BTRनि IGP आरो उदालगुरि जिल्लानि DC SP आरो UPPL हानजानि बायदि बिबानाव थानाय बिथांमोना लोगोसे UPPL हानजानि बायदि बिबानाव थानाय बिथांमोनाबो बाहागो लाफैयो BTCनि बायजोनि बर'फोरनि गेजेराव आरोबाव गोदान मोनसे सुबुंखान्थि आफाद दादों इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन मुङै गोदान आफाद जोनोम मोनबाय गुवाहाटीनि बालाजी मन्दिरनि अडिट'रियामाव दानाय जायो बे गोदान आफाद इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनखौ आरो दाजों खालि 8 जिल्लानि थान्दै सोद्रोमाफोरा नुजाथिफैयो होनना मिथिना मोननाय जादों थांनाय BTC बिसायख'थि फोसावदिंनाय समाव गामि ओनसोलाव हाबनानै रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदि SOPD फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों थाइखाजरा राइन' स्पर्ट्स गेलेग्रा फोथारनि साखाथियाव 80 लाख रांनि कमिउनिटि हल गोदानै लुफुंनायखौ बेखेवो आरो रायजो राजानो गथायनानै होयो मख'नो गोनांदि बेयो थाइखाजरा ओनसोलनि रायजो राजानि देरहासारनाय आरो बे न'ब्लांनि गेजेरजों ओनसोलनि हाबा हुखा आरो मेल मिटिं खुंफुंनायनि थाखाय मोनसे सुबिदा जासिगोन होनना मिजिंथियो EM रन्जित बसुमतारी बिथाङा लोगोसे बे ओनसोलनिनो रायजो राजाफोरा रन्जित बसुमतारी एबा गोदान सरकारा गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां एबा साबजाथाव हाबा मावनायनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों रोजा साबायखर बावहरो आसामनि गेजेरावनो मुंदांखा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव 1000 दंफां फुलि गायदों मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव दावरायजार इक' टुरिजिम NGOआ 1000 दंफां गायदों आसामनि मादावनो मुंदांखा जानो हानाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थिलिखौ बायदि दंफां लाइफांजों बुंफबनानै समायना खालामनाय आरो मोजां आबहावा सोरजिनाय थांखिखौ लानानै
1000 दंफां गायनाय हाबाफारियाव बर'नदि वाइल्ड लाइफ सेंचुरीनि रेन्ज अफिसार नेत्रकमल सयकियाया गिबिसिन दंफां गायजेनो बगामाति लावखार ओंखाम जाग्रा थिलिखौ बायदि दंफां लाइफांजों बुंफबनाय समायना खालामनाय बिथिङाव बयखौबो मदद होनो खावलायो। बिनि अनगायैबो सयकिया बिथाङा मिथिंगानि समायना आरो मोजां बारहावा सोरजिनायनि थांखिखौ लानानै गथ'फोरनि जोनोम सानखौ न'आव फालियालाबानो बायदि मिथिंगानि समायनाजों बुंफबनाय आसामनि मादावनो मुंदांखा दावरायजार लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव फालिफैनानै गथ'नि मुङाव दंफां गायनानै मोजां बारहावा सोरजिनायनि अनगायैबो मिथिंगाखौ समायना खालामनायाव मदद होनो थाखाय खावलायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो दावरायजार इक' टुरिज्मनि आफादगिरि राजेन बर' आरो हेमन्त मुसाहारिजों लोगोसे NGOनि गासै मावथि ओनसोलनि गावबुरा आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। थांनाय 30 आरो 31 मेआव गुवाहाटीनि DTRP इन्दुर नेहरू स्टेडियामाव खुंजानाय द थार्ड आसाम कलरिफाइड टू चेम्पियनशिप आरो 5 आसाम पविनाम चेम्पियनशिपआव मेडेल देरहाबोनो हानाय गेलेगिरिफोरखौ बरायदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट कलरिफाइड टू एस'सिएशनआ मख'नो गोनांदि रतन कुमार ब्रह्मआ आफादगिरि आरो बिलु कुमार ब्रह्मआ गाहाय नेहाथारि बिबान लानानै सामलायबाय थानाय कलरिफाइड टू एस'सिएशन क'क्राझारआ केरेलानि दोरोङारि खेला कलरिफाइड टू आरो भियेटनामनि दोरोङारि खेला पविनामखौ क'क्राझार जिल्लायाव फोरोंथाय होनानै दैदेनबाय थानायनि गेजेरावनो बिसोरनि गेलेगिरिफोरा गोजोनथाव खौरां लानानै फैदों। थांनाय 30 आरो 31 मेआव गुवाहाटीनि DTRP इन्दुर नेहरू स्टेडियामाव खुंजानाय थार्ड अल आसाम कलरिफाइड टू चेम्पियनशिप आरो 5 आसाम पविनाम चेम्पियनशिपआव क'क्राझार जिल्ला कलरिफाइड टू एस'सिएशननिफ्राय सा 27 सोलोंसाफ्रा बाहागो लाहैदोंमोन। बेनिनो सा 17आ सनानि मेडेल आरो गुबुन माखासेया सिलभार आरो ब्रन्जनि मेडेल देरहासार जाबोनो हानानै जिल्लायाव मुं आरजिनो हादों। मेडेल देरहाबोनो हानाय गेलेगिरिफोरखौ दतमानि दतमा आन्चलिक स्पर्ट्स एस'सिएशननि गेलेग्रा फोथाराव बरायनाय हाबाफारि लानाय जायो। बरायनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैयो क'क्राझार SSAनि DPO जसामनि ब्रह्म, दासानि आफादगिरि रुपन ब्रह्म, दतमा आन्चलिक एबसुनि आफादगिरि लैहोर ब्रह्म बिथांमोना